Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै माने मादुरि लेक इनिफ्राय बुमलायाव थांनो नागिरदों आरोना। जों माने बुमला पासाव थांगोन आरोना चाइना बर्डाराव। ओमफ्राय माने भिडिअ बानायनो मोना जाहैदों, चाइना बर्डारखौ देखायनो मोना जाहैदों, ओमफ्राय फटकफोर लानो मोनगोन। ओमफ्राय नायनोसै नोंथांमोना जुदि भिडिअ लानो मोनोब्ला आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। ओमफ्राय जोङो सुमुसो लादों आरो नोंथांमोन जों दायो माने सुमुसो लादों आरोना। सुमुजोंसो थांगोन मानो होनना बुङोब्ला बेयाव बाइक लांहोआनो। नै बिथिंजाय जोंहा मिथिंगा दङ। हेलौ Halo, जों बहा थांगोन? बुमला मादुरि लेक। ओमफ्राय दा लामायाव मा मोनबावो बेयाव? पिटिसु लेक माबा लेक ना। ओमफ्राय नैथिंजाय दङ जोंहा नै। ओमफ्राय बहा थांगोन नोंलाय? आङो न'आव थांसै। क'क्राझार नै माखासेफ्रा फैजोबाखै साहा लोंदों। बे माने टावां आरोना, टावां अल मार्केट होनना बुङो बेखौ। ओमफ्राय जोङो दायो बिथिंनो थांगोन, थांनानै माने नुलांगोन आरोना नोंथांमोना जायगाखौ। थ' नोंथांमोन जों दायो माने सुमुआव गाखोबाय। सुमुआव गाखोनानै जोङो दायो माने बुमलाथिं थांगासिनो दं आरो फार्स्टआव जोङो सांगिस्टार लेकखौ मादुरि लेकखौ देखायग्रोगोन नोंथांमोननो। आंजों लोगोआव दङ नै गोबां लोगोफोर दङ। कालाबाव बोरै दं? ओरैनो जों बहा थांगोन? बुमला पास। आच्छा, ओमफ्राय माखासेफ्रा एकदम मोजां फ्रन्ट माने सिगांनि सिटखौ लाजोब्बाय सालाफ्रा। नै बेयाव मिथिंगा दं, बिराद गिलिफाग दं। ओमफ्राय सिगांनि सिटखौ लाबाय। आं बिराद मोजां भिउ देखायलांनो नाजादोंमोन नोंथांमोननो। बहाय नोंथांमोन नायनो हागोन जोङो ससे थांबावबाथाय माने बिथिंजाय जोङो वाइ जंसन मोनसिगोन। वाइ जंसन मोनखांनायनि उनाव जोङो ओरैजाय माने बुमला थांग्रोगोन आरोना। बुमलायाव खिन्थु भिडिअ बानायनो मोनगोन ना मोना आसा खम नोंथांमोन। खालि सिनारिफोरखौल' देखायनो हागोन आं नोंथांमोननो। ओमफ्राय माने फटकफोर देखायगोन आरोना जायगाफोरखौ। बेनो आरोना, ओरैबायदि समायनाखा जायगाया, अख्रां सायाव फैनाय बायदि मोनबाय जों दायो। नायनो हागोन जोङो सुमुजों फैदों। नैथिं गासिबो एकदम फटक लानायाव रेडि, एकदम रेडि माने बेस्ट आरो बिथांमोना। थ' नोंथांमोन बिराद गुसु जायगायाथ' जोंहा क्लाइमेटआ चेन्ज जाबाय नालाय बिथिंजाय जोंहा गगाबो मोनदों दायो। ओमफ्राय जोङो दायो बुमलायाव थांगासिनो दङ, बुमला। नोंथांमोननो बुमला देखायनो नाजागोन आङो। ओमफ्राय बर्डार चाइना बर्डारफोरखौथ' माने भिडिअ खालामनो मोना जाहैदों, केपचार खालामनो मोना। मानो होनना बुङोब्ला चाइनानि मानसिफ्रा लकेसनखौ ट्रेक खालामो नालाय, लामाफोरखौ। दा बेनि थाखायनो माने जोङो बर्डारखौ भिडिअ खालामनो मोना जाहैदों आरोना। ओमफ्राय जोङो नोंथांमोननो माने फटकफोर देखायगोन जायगाफोरखौ, सिनारिफोरखौ नायनो हागोन। बर्डारा मोनबायानो ओइनै बुमला, बारा गोजान गैला आरोना, खाथिसै 0.5 किल'मिटार। डेन्जार बरियाखा जायगाया। नै एकदम लादाख जम्मु काश्मीरफोर बायदि नुखायो। बै बरफ नुदोंना नोंथांमोना? नैबे बरफआ चाइनानि। र' चाइना बर्डारावथ' माने माबा लानो मोननाय नंला आङो, भिडिअ खालामनो मोननाय नंला। बुमला 0.5 किल'मिटार, 0.5 किल'मिटार बुमलाया नोंथांमोन। मोनसिगोनानो आरोना, ससे बैथिं थांबानो मोनबाय, बै गोजौथिं थांबानो। बै न' नुहुरदोंना, बै न' नुहुरनायथिंनो आरोना, ओरैबायदि गुसुखा बेयाव। स' नोंथांमोन फाइनालि दायो जोङो बुमला मोनफैबाय। बुमला मोनफैबाय आरोना, बिराद मोजां जायगाया। वाह केला थोद फाग्ला आलु असयब हामा। थ' नोंथांमोन फाइनालि जों दायो माने बुमला मोनफैबाय। बिराद मोजां जायगाया बुमला। नै नायनो हागोन, बिराद मोजां। ओरैबायदि गुसु बेयाव, माने 15,000 फिट गोजौ आरोना, माने हाइटआ टावांनिफ्राय गोजौसिन। बुमला मोनफैबाय आरोना, बुमला। ओमफ्राय बर्डाराव माने भिडिअ बानायनो होआ जाहैदों। ओमफ्राय जों फटकफोर लानोसै मोननै मोनथामसो। सिगाङाव माने बिदिनो 26 जानुवारि 15 आगष्टफोराव चाइनानि मानसिफोर फैयो आरोना, बिदिनो इन्डिपेन्डेन्स डेफोराव बिसिनाबो फैयो। ओमफ्राय जोंनि इण्डियाननियाबो थांनानै माने हेन्डसेक लाहैलायो आरोना बेफोरबायदिनो। ओमफ्राय माखासे गोबां टुरिस्टफोर दङ। नैबेहाय जोंनिया माने इण्डियाननि, नैबे इण्डियाननि दै, चाइनानिया बै नुहुरदोंना नोंथांमोना, बैथिं बरफ नुहुरदोंना आंनि बेकग्राउन्डथिं उनथिंजाय। बे बरफआ बिसिनि गोलैबाय आरोना। ओमफ्राय नायनो हागोन नोंथांमोना बिथिंजाय बिराद समायना जायगायाथ'।
बेनो आरोना चाइना बर्डारा बुमला होननानै बुङो थ' नोंथांमोन नायनो हागोन बुमलाया बेनो चाइनाया जाहैबाय नैबे बे बरफ नुदोंना बे बरफ बै टपा आरोना बे बरफा बेनो चाइना गोलैयो ओमफ्राय नैबे माने जोंहा बायदिसिना डकुमेन्ट चेक खालामो बिनि उनावसो जोंखौ बै ससेसिम थाङो नोंथांमोना देखायगासिनो आङो बेयाव फटक लानो हायो नै बेयाव नोंथांमोन बुमलाया बेनो मिथिबाय जोबोद समायना नै बुमला ओमफ्राय नैबेथिं माखासे फटक लादों नैबेथिं नायनो हागोन बैथिंजाय आरोना बैथिं चाइना बैयाव मोनसे नैबेनो आरोना नैबेनो चाइनाया बेनिफ्रायनो बैयाव मोनसे जोंनि इण्डियाननि मोनसे गेट दङ बे इण्डियाननि गेटनिफ्राय जोंखौ थांहोला ओरैजाय ओमफ्राय बेनो आरोना बेनो बर्डारखौ नुबाय दा नोंथांमोना माबायदि बर्डारा लांदांसो जायो बर्डारा जेबो दंफां लाइफां थाया बेयाव नायनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन बेयावहाय माने गोबां टुरिस्टफोर फैयो दिनै खैथा गारि फैदों नायनो हागोन गोबां माने दाब दाब जायगानिफ्राय फैयो आरोना गोबां गोजान गोजाननिफ्राय ओमफ्राय नैबे खामानि मावदों बेयाव माने जोंहा हेलिपेड बानायगोन खोमा भैया यहाँ पर क्या बना रहा है हाँ क्या पार्किंग अच्छा बेयाव माने गाड़ी दोननो थाखाय टुरिस्टफोरनि थाखाय पार्किं बानायदों जाहैदों आरोना कितना साल से काम कर रही है दीदी 30 मंथ 6 मंथ से कर रहा है अच्छा माने 6 मासनिफ्राय खामानि मावगासिनो आरोना बेयाव ओमफ्राय बेयाव माने पार्किं जागोन आरोना मानो होनना बुङोबा टुरिस्टफोर फैयोबा बेयाव गारि दोननो हागोन नोंथांमोना नायनो हागोन बैथिं आसाम हिल दङ बैथिं आसाम हिल ओमफ्राय बिथिंजाय माने फुरा बेफोरखौ माने जुद्ध जानायाव गोदो बेयाव गावलायनाय जादोंमोन ओमफ्राय चाइना बर्डारखौथ' देखायखाबाय थांनो होला ओरैजाय बैनिफ्राय एलाउड गैया जोंहा चाइना थांनो थाखाय बे इण्डिया गोलैजोबो गासिबो ओमफ्राय जों थांनोसै दायो सांगेस्टार माधुरि लेकआव थांगोन नोंथांमोनथ' आङो बुमलाखौ देखायखांबायानो बुमला बर्डारखौ चाइना बर्डार दायो जोङो माने सांगेस्टार जिथुनाखि जोंहा कयला फिल्माव शुटिं लाफैदोंमोन ना माधुरि डेक्सिया बेहाय थांगोन आरोना जोङो सांगेस्टाराव बेखौबो देखायनो नाजागोन नोंथांमोननो ओमफ्राय चाइना माने बुमला इण्डियान बर्डारा बेनो आरोना इण्डियाननिफ्राय ओरैजाय चाइना मोनबाय चाइनानि मानसिफोर फैयो मालाबा इन्डिपेन्डेन्स डे माने बेफोरबायदिनो 15 आगष्टफोराव फैयो नै प्र राइडारफोरा माने गोजौआव थानानै भिडिअ बानायदों आरोना बिथांमोना थ' नोंथांमोन फाइनालि जों दायो माने सांगेस्टार मोनफैलायबाय नोंथांमोना सांगेस्टार लेकखौ देखायगोन मिथिबाय दायो नोंथांमोना नायनो हागोन बेयाव माने माधुरि डेक्सिया कयला फिल्माव माने एलबाम बानायनो फैदोंमोन आरोना नै बिथिंनो सांगेस्टार जों दायो गारिखौ दोनबाय दोननानै माने सांगेस्टार लेकखौ देखायनोसै आरोना नोंथांमोननो थ' नोंथांमोन नायनो हागोन वेलकाम टु सांगेस्टार नोंथांमोननो सिङाव हाबनानै देखायगोन नै बेहाय जोंहा बिलिफाङा नै फटक लादों आसोला यो नोंथांमोना नायनो हागोन सांगेस्टाराव बेयावनो दुगैदोंमोन आरोना माधुरि डेक्सिया एलबाम खालामदोंमोन बेयावनो कयला फिल्म बानायदोंमोन नोंथांमोनाथ' नुखादों आगोलाव कयला फिल्म ओमफ्राय बेनो आरोना सांगेस्टारा ओरैबायदि समायना नै हाजोनि गाहायाव लेकआ बेनो दै सोरबाफोर माने अरुणाचलाव फैयोबा टावाङाव फैयोबा बे जायगायाव बेरायनो फैथार मिथिबाय बिराद मोजां समायनाथार जायगाया सांगेस्टार लेक होननानै मिथियो ओमफ्राय नोंथांमोननो देखायगासिनो आङो बिराद गुसु जायो आरोना थान्दा जायगाया ओमफ्राय डिसेम्बर जानुवारिफोराव माने बरफ गोलैबा आरो समायनासिन जाबावो जायगाया गासिबो बैयाव दैनि माबायाव फुरा नायनो हागोन मिथिबाय माने दैयाव फुरा फुटबल गेलेजानाय बायदि जायो आरोना बेयाव फुरा बरफ जाजोबो जानुवारि फेब्रुवारिफोराव नै नायनो हागोन नोंथांमोना बेयावनो एलबामखौ बानायदोंमोन माधुरि डेक्सिया बेयाव हांसो थायोमोन आरोना नै बेयाव बटिं खालामजायोमोन खोमा आगोलाव बटिं खालामजाला दायो बन्द' जानानै दङ बेनो आरोना जोबोद समायना भिउआ नै सांगेस्टार माधुरि लेक होनना मिथियो बेखौनो ओमफ्राय नै सिगाङाव बिराद बेफोर माने दंफां दंजोबोमोन बेथिंजाय दंफां दैनि गेजेराव दंफां हाजोआ नै बेनो आरोना ओमफ्राय ओरैजाय थांबाथाय सिद्दा ओरै थांबाथाय माने माबा चाइना बर्डार मोनहैयो ओरैजायबो खिन्थु बिथिं थांनायनि टुरिस्टफोर थांनायनि एलाउड गैया डिफेन्सनि माने फौजिफोराल' थांनो हायो आरोना बिथिंजाय फौजि गारिफोराल' थांनो हायो नैबेयाव इण्डियाननि फ्लेग बिरहोनाय दङ बिराद गिदिर नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय जों दायो बेयाव माने ब्रेकफास्ट खालामसै आरो जोङो फुंनिफ्राय जेबो जानानै फैयाखै ओमफ्राय ओरैजाय बै हाजोखौ नुथोंना बे हाजोनिफ्राय ओरै थांबाथाय माने बुमला आरोना बिथिंबो बुमलाया ओरैजाय माने नुहुरगोन आरोना नोंथांमोना नुगासिनो दङ दायो माने सांगेस्टार लेक माधुरिया माने बेयाव खानायबो सुदोंमोन दुगैदोंमोन बेयाव जोबोद गुसु दैयाथ' एक्टिंआवलाय मा खालामनो हाया नङा होमबा माने कयला फिल्माव बानायदोंमोन जाहैदों आरोना बेयाव शुटिं लादोंमोन बिसोरो बोरै मोजां ना खबरा दे ओमफ्राय
आङो दाखालिनो फैदोंमोन बेयावथ' दिनैसो फैदों ओमफ्राय नोंसोर बेसेबां गोबाव जाखो इयाव जों बेयाव दा 4 मास रानिं जागोन 4 मास रानिं ना ओमफ्राय 6 मास जागोन ना खामानिया आच्छा डिसेम्बरनि 17 तारिखआव आउट जागोन आच्छा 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 ओमफ्राय खैजनसो दङ इयाव दायो पर्टारफोरा बुरजायैनो दं ना दे मोजां मोनबाय लोगो मोननानै ओमफ्राय मा ओंखाम जादोंना जायाखै दायो ओंखाम जाथाखै दा 12 बाजियाव जागोन आच्छा जोंथ' इयाव जानोसै मा बेदर संनो नामा दिनैथ' बेदरानो दं आच्छा बेदर दं ना थ' नोंथांमोन दायो आङो मम' जानो हाबदों आरो ना सिङाव बेयाव मम' बानायो नायनो हागोन गुरुजी मम' मिलता है यहाँ थ' नोंथांमोन माने आङो बेयाव मम' जानो फैदों आरो ना नैबेथिं जोंहा फंफम दङ देब' दङ कालाबाव दं बिथांमोना माने जानो थाखाय नेगासिनो दङ खावब्ला सिब्लानो गुरब्ला गुरब्ला ओमफ्राय नैबे गलाघाटनि राइडार प्र' राइडार इबो इयो पुरी खाबो कारने रुकिया से बाकी बिला या खाले या बिलिफां खाले नैबे जागासिनो दङ जोंहा प्र' राइडार बेबो काश्मीरनिया बिखुदा होगारो पार्टनार गिरा কি খাই আছে মেগী কেনেকুৱা আছে মেগী ভাল না ভালে আছে বাহ কিমান দেৰি হ'ল ইয়াত আহি পোৱাটো 1.5 ঘণ্টা বুমলা ফালে না যায় বুমলাটো বাইক নিব নিদিয়ে না আমিতো উদালগুৰি আপোনালোকে গোলাঘাট আছে হা নামটো दैमु बसुमतारी दैमु হয় ओमफ्राय बेयाव माने फुरा फुटबल गेलेजानाय बायदि बरफ खोबनानै थाजोबो जानुवारि डिसेम्बराव ओमफ्राय नैथिं नायनो हागोन एलबाम सेलबामफोर सोरबा शुटिं खालामनो गोसोब्ला फैनो हागोन आरो ना बेयाव खुनु गेट पास सेट पास नांलायलाया बेयाव थ' नोंथांमोनाथ' भिउखौ नुखाबायानो गोबां समायना सोरबाफोर माने टावां एरियायाव फैबाथाय सांगेस्टाराव फैथारा आरो ना माधुरि लेक होननानै बुङो बे एरियाखौ नोंथांमोनथ' आं दहाय खोन्थाखांखाबाय बेनो आरो ना जायगाफ्रा जोबोद समायना गोबां टुरिस्टफोर फैयो बेयाव सुमु लानानै फैयो नोंथांमोना सुमु रिजार्भ खालामनानै टावांनिफ्राय लाना फैनांगोन आरो ना सुमुखौ जोबोद मोजां मोनबाय नोंथांमोन बेयाव बेरायनो फैनानै आगोलाव फैखांबायमोन खिन्थु खामानि मावनोसो फैदोंमोन आं आगोलाव बिदि बेरायनो फैयाखैमोन आरो ना ओमफ्राय गोबां गोजान गोजाननि मानसिफोर फैयो गोजान गोजान जायगानि मोजां नाङो आरो ना बेरायनो ओमफ्राय नोंथांमोनथ' जायगाखौ देखायखांबायानो आङो बेरायनोबा फैनो हागोन आरो ना नोंथांमोना बे जायगायाव सांगेस्टार माधुरि लेक होनना बुङो बे जायगाया गोबां माने मोजां आरो ना जायगाया जुदि शुटिंफोर लानोबा एलबाम मिउजिक एलबामफोर लानोबा बेयाव सोरबाफोर गोसो दंब्ला फैनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना माने टावांनिफ्राय रिजार्भ खालामनानै फैनांगोन आरो ना सुमु रिजार्भ खालामनानै गारिफोर